हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो बरायलायबाय दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर दिनै आङो दंफैयो जाहैबाय बेंटल बाजारावहाय दिनै बाजार नङाब्लाबो माने आङो फैबाय ओमफ्राय आङो मोनसे दखानखौ नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे खोन्थानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांब्लानो जाबाय आरोना आङो सौफैबाय नै लोगोफोर गद्रेज दखानावहाय गद्रेजफोर देखायना होनि आङो नोंथांमोननो खोन्थाना होगोन माने माबायदि गद्रेज आयो आंखौथ' माबायदि नुयो नै आंबो गंसे लांफैगोन आरो ओमफ्राय माबायदि माबायावहाय होनाय जायो डाउन पेमेन्ट बेबायदि होनाय जायो होननानैहाय माने जोङो मोनथिनो मोनदों नालाय ओमफ्राय दायो आङो माबाजोंहाय मा होनो जाय दखानदार आं बेनावहायनो माने सोंनानै लागोन आरोना नोंथांमोना दसे उनावहाय माने नुलांजोबगोन आङो गद्रेज बाय गद्रेज नालाय दामा ओमफ्राय आङो सोंनानैहाय माने नोंथांमोननो खोन्थाना होगोन आरो आइजोफोराथ' बिराद नायो आरोना गद्रेज सकेस बेबायदिनो ओमफ्राय नैबेवहाय देलायग्रा माग्रा दोनग्रा आं नैबेखौ बिराद हामजादों आरोना ओमफ्राय नैबे अनलि 5000 होननानै बुंदों दहयो 5000 होनदों ओमफ्रायो नै बेबो 5000 आरोना नैबेबो नै ड्रेसिं आयना अनलि ओमफ्राय गाहायावहाय माबा आरो नैबो सि एरि दोनजागोन देलायग्रा माग्रा दङ नै ओमफ्राय ओरै आलना एरि दङ नायनो हागोन नै नैबे गोलावा 18 निफ्राय 8 सिमाव दं दा 8000 सिमावहाय लानो हागोन नाय मोजांथार आरोना दा दामखौ सोंना लानोसै र' मालिक फैला मालिकनिफ्राय बैथ' बिराद माबा जादोंना कालारा बिराद बेरदों नै बेजों बैजों कालारखौ बिराद पसन्द जादों हा नोंखौ नंगौ लोगोफोर दायो आङो माने गद्रेज मालिकफोरनाव दखानदारफोरनाव सोंनानै लानोसै नोंथांमोना माने खोनासंनानै लाब्लानो जाबाय बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो माने खोन्थागोन आरोना माबायदियाव हरनाय जायो बेसेबां दामाव हरनाय जायो आरो मा मोनो आं बेखौ बिथांमोनावहाय सोंनानै लानोसै दाना आं न'आव सोंसै दे ओमफ्राय नों खोन्थादो दे नोंसिनि दखानावहाय मा मोननाय जायो जोंनि दखानाव औ जोंनि दखानाव मबाइल मोनो ओमफ्राय मबाइलनिफ्राय गद्रेज दं सुटकेस एम्पिटार सफा ओमफ्राय स्टिलनि फालें चेयार टेबोल फ्रिज आरो फाइनान्सआव नांगौ फाइनान्सनिबो एभेलेबेल गद्रेजआबो फाइनान्स जायो एम्पिटाराबो फाइनान्स जायो फ्रिजआबो फाइनान्स जायो सफाबो फाइनान्स जायो ओमफ्राय सबसे डाउन पेमेन्ट जायो होनदों ओमफ्राय बे डाउन पेमेन्टखौहाय जेनेबा बेसेबाङाव एन्ट्रि खालामनो हागोन नोङो इनस्टलमेन्टनि लायोब्ला 10000 एमाउन्ट जानांगोन आरो बेबायदिनो 10000 गोजौ लानो हायो इनस्टलमेन्टखौ ओमफ्रायो गद्रेजफोरा बेसेबां दामावहाय दङ गद्रेजआ नैबे दुइ फाल्लायाहाय सबसे खमसिना जाहैबाय 7500 फैगोन आरो बियो 7.5 ने 7.5 ओमफ्राय नै बेफोरबायदियालाय नैबे जि गोलाव बुस्थु बियो सारायाव फैगोन आरो बियो सारायाव ने ओरैनोथ' बेलेगाव बारा फानो जोंनियावहाय दा दखान गोदानखाय बिदिनो बायनाय रेटआवनो हरगासिनो दं आरो गारि भाराल' लाखिनानै एसे डिसकाउन्ट खालामदों ने कास्टमार बुथुमनांगोन ना ओमफ्राय नोंसिनि दखाना बबे साइडजों बेफोरखौ एसे खोन्थाना हरदो माने सोरबा आन्दायफैनो हागौ नालाय सोरबाथ' माने नायफैनोबो हागौ भिडिअनि गेजेरजोंहाय मोनथिनाय हिसाबै बा नोंसिनावहाय जेनेबा बिदिनो डिसकाउन्ट होयो डाउन पेमेन्टआव मोननो हायो सोरबा माने फैसा थोयिफोरा लांफैयोबो नालाय बेनि थाखाय नोंसोर बबे साइडजों दखानफोरखौ एसे खोन्थाना हरदो जोंना चिरां बेंटल मेन बाजारनि मेन रडनि ओरै माबायावनो आरो मेन रडआवनो गोग्लैखायो भुटान थांग्रा लामायाव सफा दङ बे सफाफोरा बेसेबाङाव हरनाय जायो बे रेटआ औ बियो ओरैनोथ' बेलेगावहाय माबा फानो जोङो दा 11.5 हरनो हायो आरो 11.5 हरदो ने ओमफ्राय नैबेलाय मोनसेल' दिनै बे सिंगेला बेखौहाय बेसेबाङाव थांगोन बियो 11.5 ना मोननैजोंसो सेकखा बे सिंगेल मोननै ओमफ्राय माने गंथाम फैगोन आरो सेकआवसो बेबायदि ने माने आङो आलदा सानदोंमोन आरो ओमफ्राय आं मोनसे सोंबावनि मा होनो दखाना मा नाम लिरो नोंसिनिलाय जोंनिहाय रनिन स्टेसनारि खोनाखाबाय ने रायजो राजाफोराथ' दा सोरबा कन्टेक्ट खालामनो हागौ नोंथांमोननि कन्टेक्टखौहाय एसे बुंना हरदो माने कन्टेक्ट खालामनानैहाय लांफैनोबो हागौ नालाय बिनि थाखाय आरो माने नोंथांमोना हरोब्ला मोजां जायो नालाय
आखानो नोंथांमोना बुंना हरदो नोंसिनि खुगाजोंनो नोंसिनि नाम्बारखौहाय 6003319 दाम गोसा गोसानि दङ ने माने आं गोजाननिफ्राय खेबनोसै मोजांथ' नुखानाय नंले माने बियो लंथार नामा बियो मोनथाम साइड मोनथाम ने 3 dot बे नै बारा माबा नुनाय नंले आरोना खाथियाव लानाय जाबाय नै 3 dot बे नैबे 7 year वारेन्टि दं 7 बोसोर ने ओमफ्राय इनि दामा बेसेबां थांगोन बिनि दामा औ बे 35000 35000 आव थांगोन ने इनस्टलमेन्ट नांगौबा इनस्टलमेन्ट मोनगोन ओमफ्राय बे लाइनाथ' एखेआनोखा ने बे दङ नै आरो बे बांसिनबाव दामा बै आलदाबाव बेला देखायनो एसे बे माबायानो 3 साइडनानो ने 3 दरानो मोजां देखायनो हायासै माने ओरैहायबो गद्रेज दङ ओरैबो दङ नालाय ओमफ्राय इदि दामा बेसेबांबाव होनदों बे 45 ने 45000 ओमफ्राय बैलाय नैबे एसे खम बै एसे खम इखौबो खोन्थाना हरदो दे बै एसे खमसिन माने बेबो 3 dot माबाना दं बे प्रिन्टिं माल जाहैबाय ओमफ्राय बेसेबां बिनि दामा बियो औ बे 25000 ने बैयो होमबा खमसिनसोबाव खमसिन नैबे सेन्टार ने बांसिन नैबे हेभिसिन जाहैबाय दा नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर इसोरो खोन्थाना होखाबाय दामफोरखौबो अनेक दङ नै ओरैहायबो दंजोबो आं दहाय एसे ब्लग लाफैग्रोखादों ओरैहाय एसे गुदाम दंलाबायो आरो ओरैहाय नै नुखाबाय नोंथांमोना गुमै दिनै गंबेसे फाननो हाखो गंबा कंग्रेस बेसेबां फैखो गंबायावलाय 600-700 आयो 600-700 ल'नानै थगायखायो थगायालै 600-700 लाब गैयाना गोदान दखानखाय माबा जादों होननानैल' फानदों जों दा कास्टमारल' माबागासिनो दं दा कास्टमारबो गासिनो ने ओमफ्राय बेसेसिम गोबाव जाखो बे दखानखौहाय माबानाया नोंसोरो बोसोरसे जाबाय बियो बोसोरसे ने दासो गोदान नोगोद डेभलप जाखोमादों ने गुमै नों होमबा गंसे नांजेनबाय ने गुमै नांबायानो गुमैनानै गंसे दे थिखो दे आं खेबग्रा जागोन ना नोंसोरखौ नै हम ओरै जादों स्लिप जादों लांबाय आरोना दा बेखौ बेसेबाङै हरखो सोंगोन आं र' आयौ होनबायहाय नांजेनबाय खाफालाव खेबहोखानांगौ हरबाय आरोना बेनो नै लोगोफोर मबाइल दखाना ओमफ्राय मेन मालिकआथ' बेनो जाबाय जोंना गुमै गेन्द्रायानो गामसा गाननायसो बर'आलाय गामसा गानखानांगोन ना गुमै माने ओरैबो डिजाइन दोनफैयो आरो नै नोंथांमोना लांफैनो हागोन एकदम फिसा फिसौ लानानै फैयोला नै खर' गाज्रि खालामफैखागोन गुमैनि फावा गासिनो ओरैहाय नै गग्लसबो मोनगोन फारसेनिफ्राय मोननो हागोन आब' आराम दखान होनो मोनो ना आब' ओरैनो हर आब' ओइ गुमै बादा होदों नामा आब'खौ
आब'खौ बादा होदों आंलाय आखाइ खेब्बाय आङो नै आब'आ दांखो जालायथारबायना आगोल बिदि नङामोन